तो मानगोनां रायजोफोर थांनाय एप्रिल दाननि 9 तारिखआव जितु जानानै थांनाय आसाम बिधान सभा एमएलए नि इलेक्शन बे इलेक्शननि रिजाल्टआ दिनै फोसावजाबाय। दा जोंहा बिटिसि हिसाबै बिटिसिनि आन्डाराव गासै 15टा समस्ति दङ। 15टा समस्तिनि गेजेराव माबे दोलोनिफ्राय आरो सोर सोर देरहानो हाखो स्पष्ट भाबै नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां आपडेटखौ होगासिनो पुरा फुल क्लियारै मोनथिनो मोनगोन। जोंहा 42 नं अदालगुरि समस्ति हिसाबै बिपिएफ नि केन्डिडेटनिफ्राय रिहन दैमारी भार्सेस इउपिपिएल निफ्राय दिपेन बर'। दिपेन बर' सारा जेनबाय, बिपिएफआ उइनार जानो हाबाय जोंहा 42 नं अदालगुरि समस्तियाव रिहन दैमारी सारा। ओजा 2 नं दतमा बिएफनिफ्राय केन्डिडेट हिसाबै इउपिपिएल दोलोनिफ्राय राजु कुमार नार्जारी भार्सेस बिपिएफ निफ्राय रबिराम नार्जारी। बे 2 नं दतमा बिएफआवबो इउपिपिएलआ जेनबाय, बिपिएफआ उइनार जानो हाबाय जोंहा रबिराम नार्जारी सारा। 45 नं भेरगाव बिएफनिफ्राय केन्डिडेट हिसाबै बिपिएफ निफ्राय जोंहा जा महेश्वर बर' भार्सेस नेरसोन, इउपिपिएल निफ्राय नेरसोन बर'। नेरसोन बर'आ जेनबाय, बेवहायबो बिपिएफआनो उइनार जानो हाबाय महेश्वर बर' सारा। 46 नं मानास बिधान सभा बिएफआवबो केन्डिडेट हिसाबै जा बिपिएफ निफ्राय थानेश्वर बसुमतारी भार्सेस इउपिपिएल निफ्राय फैलाजे बरगयारी, जोंस्रां बरगयारी। फैलाजे बरगयारी सारा जेनबाय, बिपिएफआनो बेवहायबो उइनार जानो हाबाय जोंहा 46 नं मानास बिधान सभा बिएफआवबो। 4 नं बावखुंग्रि बिधान सभा बिएफनिफ्राय केन्डिडेट हिसाबै बिपिएफ निफ्राय रुपम रय भार्सेस इउपिपिएल निफ्राय प्रतिभा ब्रह्म। प्रतिभा ब्रह्म मेम दङमोन। जा बावखुंग्रि बिएफआवबो इउपिपिएलआनो जेनबाय, प्रतिभा बायदेवआ बिपिएफ निफ्राय रुपम रयआ उइनार जानो हाबाय। जा फैयै तामुलपुर बिधान सभा बिएफआवबो जा एनडिएनि बिजाथि बिश्वजित दैमारी भार्सेस इउपिपिएल नि बिजाथि प्रमद बर' सारा दंमोन ओजाय। प्रमद बर' सारा जेनबाय, एनडिएनि बिजाथि बिश्वजित दैमारी सारा तामुलपुर बिएफआवबो उइनार जानो हाबाय। 1 नं गसाइगाव बिधान सभा बिएफनिफ्राय बिजाथि महरै बिपिएफ निफ्राय साभाराम बसुमतारी भार्सेस इउपिपिएल निफ्राय अनिन्द बसुमतारी। बेवहायबो 1 नं गसाइगाव बिधान सभा बिएफआवबो इउपिपिएलआ जेनबाय, बिपिएफआ उइनार जानो हाबाय साभाराम बसुमतारी सारा। 3 नं क'क्राझार बिधान सभा बिएफआव बिपिएफ नि केन्डिडेट हिसाबै जोंहा मानाव गेदेर हाग्रामा महिलारिनि बिसि सेवलि महिलारी भार्सेस इउपिपिएल निफ्राय लरेन्स इस्लारि। लरेन्स इस्लारि साराबो इउपिपिएल दोलोनिफ्राय 3 नं क'क्राझार बिधान सभा बिएफआव जेनबाय, बिपिएफआ उइनार जानो हाबाय जोंहा हाग्रामा महिलारिनि बिसि सेवलि महिलारि मेमा। 20 नं बिजनी बिधान सभा बिएफनि केन्डिडेट महरै जोंहा बिपिएफ निफ्राय अरूप कुमार दे दंमोन भार्सेस इउपिपिएल निफ्राय कमल सिंह नार्जारी। 20 नं बिजनीआवबो इउपिपिएलआ जेनबाय जोंहा ओजा मानाव गिदिर कमल सिंह नार्जारीया बिपिएफ निफ्राय अरूप कुमार देआ उइनार जानो हाबाय। 47 नं मानास बिधान सभा बिएफनि केन्डिडेट हिसाबै बिपिएफ निफ्राय शरण बर' भार्सेस इउपिपिएल निफ्राय रवीन्द्र बसुमतारी। बेवहायबो इउपिपिएल निफ्राय रवीन्द्र बसुमतारी सारा जेनबाय, बिपिएफ नि केन्डिडेट शरण बर' सारा उइनार जानो हाबाय। थेंक इउ फर वाचिं।